बिथां मानगोनां सिएम सारा बे लेफाफा सिंनिफ्राय रिजाल्टखौ फोसावनानै होगोन। बेस्ट फिचार फिल्म दख'ना जोमै। दाखा जोमै। And produced by Two Brothers Entertainment. I would like to request the team Dakha Jamai, please come up. Producer, please come up on the dais. गोजोन्थों। जोंहा टिकेन्द्रजित नार्जारि बे एवार्डनि थाखाय बिथांनि न'खरनि सोद्रोमाखौ लेंहरदों। टिकेन्द्रजित नार्जारिनि न'खरनि सोद्रोमाखौ जों बेवहाय लेंहरनाय जादों। सौफैखादों। न'खरनि सोद्रोमाखौ फैनो थाखाय खावलायहरबाय। The award carries check of rupees 1 lakh and a memento. प्रडिउसारखौ फैनो थाखाय खावलायहरबाय। Certificate. दाखा जोमैनि दिहुनगिरि एबा प्रडिउसार बिथांखौ बान्थाखौहाय जोंनि मानगोनां सिएम बिटिआरनि आखाइनिफ्राय नाजावनो गुरै खावलायनाय। Of Pankaj Lahari and his team. Producer. Put your hands together, ladies and gentlemen, for the best Bodo film. देग्लाय बाथि जि फिल्म एवार्ड बेवहाय बिलायनाय हाबाफारि लादों बङाइगाव रिफाइनारिनि अडिट'रियामाव। बेयाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। गमामायैनो जोंनि सावथुन मुलुगा एबा बर' माहारिनि जि सावथुन बरननाय जि जोंनि हाबाफारि बेयो जोबोद जौगाबाय। जाय बिथांमोना बेवहाय नांथाबनानै दङ बिथांमोननो आङो रोजा रोजा साबायखर बावदों। मानोना मोनसे हारि जौगानायनि जि सिनायथि बेवहाय गुबुन गुबुन बिथिंफोरखौ नायनानै जायो। आरो दायो मुलुगाव जि डिजिटेल आरो टेक्न'लजिनि जि जुग बेवहाय जोबोद मोजां मोजां फिल्म गुबुन गुबुन माहारिफ्रा बरननो हमदों। दा बेबायदि समाव जोंनि माखासे फावखुंगुर प्रडिउसार बिथांमोनाबो फासयनानै थायाखै। जोङो दायो जेखौ नुनो मोनबाय जोबोद कुवालिटिनि फिल्मखौ बर' रावजोंबो बरननो हाबाय। दा बिनि थाखायनो आङो जाय बिथांमोना फिल्म बरननाय हाबाफारियाव बाहागो लादों एबा बेखौ मावगासिनो दङ बिथांमोननो आं साबायखर बावो। आरो देग्लाय गिबि खेबाव बिथांमोना साब्रै गेदेमानि मुङाव जाय बिथांमोना बर' फिल्मनि मुलुगाव गोबां बिहोमा होलांबाय बिथांनि मुङाव एवार्ड होदों। आरो बे एवार्डआव माखासे best actor male, best actor female, best producer आरो बेस्ट फिल्म बिथांमोना एवार्ड होदों। बेयो जोबोद मोजां जादों। मानोना अब्लासो फैबाय थानाय जिखिनि जोंनि जेनेरेसन बिथांमोना आरो थुलुंगाखांनाय मोनगोन। फिल्मनि गेजेरजों मोनसे हारिनि हारिमुखौ मुलुगनि मानसिफोरनो दिन्थिनो हानायजों लोगोसे बे हारिनि माखासे समाजारि फोसाबनाय हाबाफारियावबो गोबांखिनि बिहोमा होनो हायो। दा जोंनि जिखिनि फिल्म बरननाय बेवहाय डकुमेन्टारि फिल्म, क्रियेटिभ फिल्म, हिस्ट्रिनि फिल्म बेफोरबायदि गोबां फिल्म नांगौ जादों। आथिखालनि मुगानि खावलायनाय बायदियै जोंनि फिल्म जायफ्रा बरनदों, जायफ्रा दिनै प्रडिउस खालामगासिनो दङ बिथांमोना माखासे फिल्मखौ बरनदों जायनिखि मडार्न माखासे थासारिजों गोरोबनाय। आरो माखासेया नाजादों कि जोंनि हारिनि माखासे जेंनाफोरखौ बिथांमोना बेवहाय फिल्मनि गेजेरजों मुलुगनि मानसिफोरखौ दिन्थिनो। दा बे गासैबो ट्रेन्डआ जोबोद पजिटिभ होननानै आं सानो। उननि समाव बियो आरोबाव गोख्रोङै बिथांमोना मावनो नाजाथों। बेखौनो नोजोर होनानै बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय फैगौ बोसोराव बे फिल्म एवार्ड खुंनाय सेरेमनिखौ जोङो दिल्लीयाव खुंनो थाखाय बिथांमोननो प्रपस होदों। आरो बेवहाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय 1 क्र'र रां होगोन होननानै जों बुंदों। बेयो हयथ' 1 क्र'र जायाबो जानो हानाय, बे एसे बाराबो नांनो हानाय, एसे खमबो नांनो हानाय। बेखौ जोङो बे आफादजों सावरायनानै थिग खालामगोन। नाथाय बर'नि जि फिल्म बेखौ मुलुगनि मानसिफोरखौ दिन्थिनो थाखाय, मुलुगनि मानसिफोरनो मिथिहोनो थाखाय मोनसे सम फैबाय। अब्लासो जोंनि हारिया जौगालांगोन, आङो बेखौ मिजिंथियो। फैबाय थानाय समाव बेफोरबायदिनो हेफाजाब होलांबाय थागोन जोङो नाजागोन। मानोना हारिमुखौ नागारनानै जोंनि हारिनि सिनायथिया मालाबाबो आबुं जाया। बर' हारिनि हारिमुवानो गुबै। जोंहा जोंनि राव, जोंनि थुनलाइ, जोंनि हारिमु बेजोंसो जोंनि हारिया थांनानै दङ। दा हारिमु होनना बुङोब्ला जोंनि गाननाय जोमनाय, मेथाइ खननाय, मोसानाय, दानाय लुनाय, जानाय लोंनाय गासैबो फैयो। दा फिल्म एबा ड्रामा बेफोरबो जोंनि हारिमुआवनो फैयो। दा बिनिखायनो बे बिथिंखौ जौगाहोनाया जोंनि सरकारनि बिबान। दा बिनिखायनो बेखौ। जोङो सावरायनानै रेगुलार बेसिसआव बे एवार्ड सेरेमनिखौ खुंनो थाखाय बेसेबां रां होलांबाय थानो हायो जेब्लायसिम नांगौ जायो। मानोना मोनसे समाव बे आफादा गावबा गावनो स्ट्रं जाहैगोन, गोख्रों जाहैगोन। बै समसिम जोंनि सरकारनि फारसेनिफ्राय जों मदद होलांबाय थागोन। बर'नि माखासे गोजाम सावथुनफोरखौ प्रिजार्भेसन खालामनायनि माबाफोर? बिनि थाखाय जोङो आर्काइभनि मोनसे प्रपजेल थांनाय बोसोराव लाबोदोंमोन आरो दायो टेकनिकेलि बेखौ जोङो खालामनो थाखाय हाइटेक माखासे इन्जिनियारनि गोनां जायो। बेनि थाखाय माखासे नायगिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। नाथाय बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि राव थुनलाइ हारिमु जेसेबां दङ जारिमिन बेखौ दोनथुमनो थाखाय जोंनि मनुमेन्टसफोरखौ दोनथुमनो थाखाय मोनसे आर्काइभ आरो मोनसेया जोंनि हारिमुखौ दोनथुमनो थाखाय मोनसे आर्काइभ, बेबायदि मोननै आर्काइभनि थाखाय जों प्रपजेल लानानै दङ आरो बेखौ लासै लासैनो जोङो मावफुंलांगोन। बिथांमोना सिनेमा हल लुबैबाय थादों जायगा। बेखौ आङो बुङाखै, एसे आगोलाव जोङो अलरेडि गासै द'।